Nih ya Bimani original Bimani kana du babu du ya are Ainia Bini Ainia sengra denai gana ini sengra denai ini du babu du serius sampai deh itu tani babu. Hello guys, welcome to my YouTube channel. दा ini सा लोंनोसै जोङो morning ओमफ्राय जोंहा बाबुमिया हराव रायलायदों आंखो बा माबा आबैनि दोंसे आर'ज खोनासङोनो आबैखो डिमान्ड हैनि र' मोनसे बे आर'जनि मेथाइ खनगिरि बाबुआ मिया हराव रायलायदों आबैखो दोंसे मेथाइ खननो हो आर'ज होननानै बारनांबाय बाबुनो बार दे दोन नों जाया होमबा जायो आं बिस्कुटनि लबोसो लाना फैनोसै आयालाय मान बुजा नों मोनसेल' जा आं सियार लाना फैनि ओमफ्राय ने आइया गायनाय माबाया जाबाय ने आलु ओमफ्राय नै लाइआबो जाबाय बरियानो ओमफ्राय दिनै फैगासिनो दङ लोगोफोर ओरैबायदि मोजां कालेक्सन नोंथांमोना नायबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम होमबासो मिथिगोन जे मा कालेक्सनफोर ब्लाउसफोरसो नागिरदोंमोन दायो सफैगासिनो दङ ओरैबायदि डिजाइनेबल ब्लाउस एफएनएफनि थ' फैदो सोर नागिरदोंमोन मोनगोन बरियानो दायो जोंना साहा लोंनोसै बेनिफ्राय खामानियाव नांनोसै ओंखाम जानोसै ओंखारलांनोसै बरियानो दायो जोंहा टुकुदो आंदो जिरायना दङ सान्दुङाव लोगोफोर ओमफ्राय टुकुआ उन्दुलांना दङ नै सिखारबायनो दसेनो सिखारहैयो दसेनो उन्दुयो बेनो दिनसै दिना उन्दै गथ' नालाय जालाय उन्दुलाय खिलाय हासुलाय ना लोगोफोर ओमफ्राय बेखौ दसे उनाव गारनानै थांसिगोन आं दखानाव बेखायनो दायो दसे खमाय लानानै टुकुआ उन्दुना दङ दायो रेडि थांनो जासिगोन आंना ओमफ्राय इनिफ्राय बिबार खाना लायनोसै जोंना लोगोफोर गोजां बोथोरा थांबाय नै गरम बोथोर मोनफैबाय बेखायनो एसे बिखा नुजानाय गानना लायनोसै आरो आंना बार हाबनो थाखाय ना लोगोफोर गरमाव हानाय नङा निया जि फ्रेस बिबार खाना लाबोबाय आङो बरियानो ओमफ्राय ओंखाम जानानै थांनोसै नैबे नंगौ नङा नै टुकुआ मालाय उन्दुना दङ जि मोजां वाव टुकु नै जि मोजां टुकु नैया सना माइनावखौ गालांनोसै दायो ओमफ्राय आं थांनोसै माल लायनो बिराद मोजां कालेक्सन दायो फैदो दायो नै न'निफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय दायो थांगासिनो दङ डिमाकुसि दख'ना ब्लाउस फैगासिनो दङ नालाय लायनो थांगासिनो दङ देखो नजारा बिदि सान्दुंजों माजों ओरैबायदि क्लिन नुयो आरो ना वाव अ प्रिमियाम नुखायो फान सफैबाय बासा सफैखाय दाबो साहा लोंना लानोसै साहा दिबि दुटा साहाथ' आगते आनिल' তাৰপিছত চাম খাৱা होनाय खामानि बेयाव मोनसे फैबाय बा माबानि देखायनो र' बेयो जाबाय निया एफएनएफनि ब्लाउस दख'ना ओमफ्राय दायो लफाय फैगासिनो दङ नैया रायमनाव ओइनै वा दासो फैदों लाजोब्बाय न'आव थांनोसै बरियानो ओमफ्राय दखान खुलिहैनोसै दासो समाव जोंबो बिरहोयोमोन सिला बिरहोगासिनो दं दायो आङो साहा लोंनो सिंग्रा टिंग्रा लानानै फैबाय ओमफ्राय जोंना नैया न'आ ओमफ्राय सिंग्रा टिंग्राजों साहा ताहा लोंनानै हासुनानै खिनानैसो आं दखानाव थांसिगोन आरामसे फुंनिफ्राय बेराय दासो सफैबाय बेरायनाय माने मा डिमाकुसियावनो नै दासो सफैबाय दा जाबाय 2:30 फुंनिफ्राय दखान खुलिनो मोनाखै एकदमबारे दायो
बे बोथोराव बयबो न' खायो दायो खागासिनो दङ मानसिफ्रा बिरादनो जोंहाबो खागासिनो दङ हागवाखै फैसानिल' खेला नालाय फैसा थाबासो हायो फैसायानो जोंहा बारा गैया थ' बेखायनो हागवाखै दाबो दायो सेंग्राजों सा लोंसै नायलांबाय नोंथांमोना आरो जाय जाय लुगैयो कमेन्ट खालामबानो जाबाय आं दरसे लानानै हैगोन माब्लाबा सेंग्रा मालफोराथ' सफैबायनिया गासैबो खिन्थु हिन्जावा भिडिअ खालामनो हागौ लाना थांखानि भिडिअ खालामोबा खामथोसै आरो खामाबा आं खामायसिगोन दखानाव बिदि माल थिखांनो थेमफ्रा जालांबाय हायथाथा दा इसोरो न'आव मा खालामबाय थादों नायनोसै बाबुआ उन्दुवाखैनोदां ओरैनो नाय बिसोरो मालाय आरामसे थायो न'आवनो बिन्दास जयै मोनजाबाय थादों नैया फाय सिंगिरा लाबोदों मा लाबोदों नोंसोरनि थाखाय ओमफ्राय दिनै न' हाबजासे ससमा गानना दङ गानबाय थासिगोन एसे थानांगौ बेयो सासे लोगोआ न'आव बानायनाय मासरुमनिया लाना फैदो आधा केजि बरियानो 100 थाखानि ओमफ्राय बेयाव दङ सिंग्रा गाजा साहा लोंनोसै मजाके नोंनो मेथाइ लाबोदो ओमफ्राय बेयो मासरुम लाबोदो दे नोंनि थाखाय बिराद मोजां मोनो ना आया मासरुम लाबा बिराद मिनिबाय थायो टुकुआ गाइखेर जागासिनो दङ बरियानो आपटा मिल जागासिनो दङ बेखौनो आं उदालगुरियाव नागिरना थांदोंमोन दा मोनबाय इनो आपटा मिला नाय गुवाहाटीयाव एसे खमाव मोनो ओमफ्राय आइ फाइनालनिफ्राय बेनिफ्राय दै गिलाससे बुंहरलोंखायो नालाय दिनै लोंनोसै आरो दै गिलाससे पुरा फ्रि बिन्दास एख' मावा दाङा एरैनो मोनजाबाय थादों एख' खामानि गैया इहा दा नैयाव बेलकनियाव गानलाय आं गानना लादो आरो बिदि थालाय बेनिफ्राय जुदि माबाफोर खामानि मावनांबा सिं सादो होनना थगायफ्लायो रा ओमफ्राय नैया टुकुआबो आंबो दै लोंनोसै नैया जोङो साहा लोंनोसै सिंग्राजों बास गोथां मैखुन जागोन दिनै फाइनालि सफैलायबाय निया FNFनि निउ डिजाइनेबल ब्लाउस लोगोफोर सोर सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो नङाबा मोननाया एकदम प्रब्लेम जायो जाय जाय भिडिअ नायगासिनो दङ दायो बिथांमोनानो लांफैदोल' निया जि मोजां फैदोलै वाव सुपार हिट निया ब्लेक लाभारफोरनि थाखाय ब्लेक ओमफ्राय निया रेड बेबो बिराद मोजां अनथावथावनो ना जायगानो बेखौ एकदम बेरफुजोबगोन समायसुजोबगोन लांफैदोल' निया FNFनि आरो लोगोफोर ओमफ्राय निया ब्लेकआव डिजाइनफोरा एसे बेलेग कालारा एखे जानो हागौ खिन्थु डिजाइना बेलेग निया थ' लांफैदोल' साइजखौ मोनगोन नोंथांमोना फैना लांफैदो आरो अर्डारबो खालामजागोन निया बिराद मोजां माने नैबे साइजआ जुदि 34 बा 32 लाबाबो जागोन नैबे स्पेस थायो दामनायनिखि ना खुलिना लाबानो जायो आरो बिन्दासाव 32आ 34 जागोन 34आ 36 जागोन बिदि आरो बिराद मोजां फेसिलिटिस बेफोर FNFनि ब्लाउसफोरा निया साइज गिदिर फिसा सब मोनगोन थ' नोंथांमोना फैनाल' लांफैनोल' नांगौ आरो ना लोगोफोर निया वाव हिट ना लोगोफोर सुपार फैदो ओमफ्राय निया बेथ' एभेलेबल साइज मोनगोन बहुत पिस फैदोयो स' नोंथांमोना फैनानै लांफैदो ओमफ्राय लोगोफोर ब्लाउसनि कालेक्सन ओरैबायदि दङ नोंथांमोना फसायनानै लांफैदो निया स्टन गोनां स्टन गैयै गासैबो सिम्पोल टेम्पोलनिफोर सिम्पोल ब्लाउसनि आखाइ गोलाव आखाइ गुसुं गासैबो मोनगोन गोजा ब्लाउसनिया गोजा ओमफ्राय नैफोरनो सु डिजाइन सेहेलि मोनजोबगोन ओमफ्राय ओरैबायदि मोजां दख'ना फैदों आरो ना लोगोफोरनिया FNFनि बेफोरो रिस्टक जाफिनबाय बे प्रिमियाम लोगोफोर ओमफ्राय निया रेड ब्लेक सोरनि एकदम मोजां मोनो रेड ब्लेकखौ बेयो फैबाय 3-4 पिस ओमफ्राय नैफोरनिया बे दख'नाया बिराद ट्रेन्डिङाव सोलिगासिनो दं दायो निया FNFनि सोरनि नांगौ थाबैनो निया वाइट मा नांगौ गासैखौबो मोनजोबगोन बेफोरो दायोसो रिस्टक जाफिनदों ओमफ्राय नैबे आलाय आर'नाइ आरो ना गल्डेन बे आलाय आर'नाइ गल्डेनाबो बिराद क्राइसिस
ओमफ्राय बैयावबो दङ लफाइनिया लफाइनि गासैबो निया इफोरो गोदान फैदो दाल' सोर सोरनो मोनो थाबनो फैबा मोनगोन आरो नाया लफाइनि प्रिमियाम नन प्रिमियाम गासैबो फैदो बे आलायारननि बिराद मोजां कालेक्सन फैदो बेबो लफाइनि निया लोगोफोर जि मोजां फैदो थ' नोंथांनाव फैना लांफैनो हागोन ना लोगोफोर ओमफ्राय भिडिअआवबो स्क्रिनशट खालामनानै नोंथांनो लाहरनो हागोन ना बाय ओमफ्राय थांगासिनो दङ न' स्टर अफ खालामनानै बरियानो गोजां बोथोराबो थांसिगोन लोगोफोर ना आरो गरम बोथोर फैलायबाय जारलासो गरम बोथोराव फाइनालि न' सफैबाय गेट मारिबाय आङो ओमफ्राय लोगोफोर दासो बे फिला फैदों आरो ना लोगोफोर बाबुखौ दसे नुवाबानो नायनो लुगैबाय थानाय दायो दसे नुवाखैमोन नालाय स्टराव दंमोन आं दा बिराद नायनो लुगैबाय थादों आथिंखौ सुनानै बरिया नायनोसै बाबु राजाखौ ओमफ्राय निया बिमाया नो बिमा गावदां नैखौ लाबोनो होदोंमोन आइया है र' जोंबो जमा जागोन दे दायो आथिं आखाइ सुना लानोसै गोजाननिफ्राय फैदो नालाय बेखायनो आथिं आखाइ बरिया सुनानै दै एसे सारना लानांगौ गथ' फिसा थानाय मानसि ओमफ्राय बेयाव जोंना दै थाखायो फ्रेश दै ओरैबायदि फ्रेश थारमाने एकदम जिथु जोङो एयारपर्ट माबाफोराव बायना लोङो नालाय 100 बथल हाफ लिटाराव बेनिसायबो बारा पियर बियो लोगोफोर बिराद मिनारेल वाटार आरो बेजों आथिं सुबाय आं दायो ओमफ्राय दायो हाबनोसै बिमाया ओंखाम जाबायनो जोंखौ नेयासै थारमाने नेया माने बि जाखांनानै बि लानांगोन होनबासो जों जानो मोनगोन दायो निया मासरुम लाबोदोंमोन लकेल लोगो सासेया बानायनाय निया एकदम बरिया जाबाय ओमफ्राय सासेया लाबाय थानांदों दां दा आइया ओमफ्राय बेखौ नायनोसै नाय उन्दुना दं सानैबो उन्दुना दङ दायोनि बानलुजों सामब्राम माबादो सामब्राम गोजादो एवनोसै जानो जेबो गैया मासरुम आरो बेल' ओमफ्राय देनानै बरिया जानोसै सानफ्रोमबो आइया संबाय थायो दिनै आङो बेखौ एवनानै जानोसै बेखौथ' आइयानो संबाय नै मासरुमा बरिया एवनोसै आङो एवनोसै बरियानो या बाथोन देनोसै फ्रामनो बेखौ होनोसै हानानै दायो आं बाथोन देबाय आइखौ जाहोगोन दिनै आंनि बाथोन देनाय बि जानानै फुंना दोङो दा गेन्द्राद्रानो ओमफ्राय जों खानै जानो दोङो बाबुआ उन्दुबासो जों मोनजासिगोन दा बि अक्षय कुमार जों जाबाय आरो गावलिया भुत जों सानै नैया बिमानि अरिजिनेल बिमानि गाना दु बाबु दु आरो आइनिया बिनि आइनिया सेंग्रा दोननाय गाना इनिया सेंग्रा दोननाय इनिया दु बाबु दु सिरि जाबाय दे इसोर सानैबो इनिया दु बाबु दु होनना बुरखायो बिना सेंग्रा दोननाय